बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जांख्रिथाय फोथाराव बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर बेखौ थांनाय जानुवारिनि 27 खालाराव जानानै थांबाय। बे समाव दिनै मोनसे जोबोद गिदिरथार मोनसे बेवहाय थुबुरमा खालामदों। बेवहाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैगोन आरो बेवहाय दं जोंनि बर'लेण्ड आर्मिनिनो गोबां जोहोलावफोर दं। बिथांमोना दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होयो बिथांमोनाव आङो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नुगासिनो दं। आदसा नोंथांमोना दि थांनाय 30 जानुवारियाव जे हाथियार गथायबाय पिस प्रसेस मोनसे रेकर्ड खालामनानै लाबोबाय। बे रेकर्डआ बर'फोरनि थाखाय माबायदि गोजोननाय लाबोदों? नायदो जोङो जि सेपारेटेड बर'लेण्डखौ बिदोंमोन, ओमफ्राय बिनि गेजेरावनो जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै दिनै थांनाय जानुवारि 27 तारिखआव जि जोङो मोनसे बिटिआर सुक्ति खालामबाय, बेयो जोंनि बर'नि थाखाय मोजाङै आरो मोजां रोखोमै दैदेनोब्ला बियो मोनसे बर'नि थाखाय थांना थानायनि मोनसे मोजां फिथाइ होननानै जोङो हमना लानो हायो। बेवहाय जोंनि दैदेनगिरि बिथां एनडिपिनि केडार माखा बेवहाय बेसेसो दङ? एनडिपिनि गासै केडार्सफ्रा 1250 होननानै जोङो मिथिगौ। बिनिख्रुइबो बांसिन दङ जोंनि जायफ्रा अभारग्राउन्डआव थानाय आरो जायफ्रा नाम दंखायो बिथांमोननि नामफ्राबो माखासेफ्रा दिनै एड जायाखै होननानै जों मिथिनो मोन्दों। खिन्थु गभर्नमेन्टनि लिस्टआव मिथिजानाय हिसाबै 1250 जों दङ होननानै जों मिथिगौ। नरेन्द्र मदि बिथाङा बेवहाय फैगोन, बेवहाय फैनानै बिथाङा माबा बर'नि मा फोरमायलांगोन होननानै बुंगोन नामा? जों आसा खालामदों बिथांनिफ्राय जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे मोजां बियो जोंनो भाषण होलांगोन बा आदेश होलांगोन, बोसोन होलांगोन आरो जोंनि बिटिआरखौ माब्रै सालायनांगौ माब्रै दैदेननांगौ बेखौ निस्सय बिथाङा जोंनो खोन्थानानै मोनसे जोंनो मेसेज होलांगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो जोंनि गासै केडार्सफ्रा आसा खालामदों जे 34 बोसोर नांथारनायनि थाखाय जोंनो मोनसे जों जेरै पाब्लिक जाबाय बेबायदि थांना थानो जोङो मोनसे रिहाबिलिटि होगोन, जों बेखौ आसा खालामदों। जोङो दिनैसिमाव जोंनो बेसेबां होगोन जों बेखौ मिन्थिनो हायाखै। बेनिखायनो जोंनि केडार्सफोरनि लुबैनाय बायदिब्ला सासेयाव गैयाब्लाबो 20 बा 25 लाखसो मोनोब्ला बियो जोंनो थांना थानो थाखाय एसे सहाय जागोन, बेखौ जोंनि केडार्सफ्रा दिनै आसा खालामगासिनो दं। बिटिआर गोरोबथाजों बर'फोरा जौगागोन, बेसेबां जौगागोन बा जौगाया बेनि सायाव दा बेखौ नायदो जोङो जे बिटिसि जोङो 2003 आव मोनदोंमोन, बेजों जोङो जथेस्थ' जोङो जौगानो हादों। आरो दिनै बिटिआरखौ मोननायनि उनाव जोङो गोबां बेबायदि बर' जाथिया थांना थानो थाखाय जोंनो मोजां दिनै बेबायदि जों मोननो हादों। बेनिखायनो जोङो आसा खालामदों बेयाव जोङो जौगागोन, बेखौ जों आसा खालामनो हादों। बिटिआरखौथ' गोरोबथा खालामबाय, फैबाय थानाय बिसायख'थियाव बिनि सोमोन्दै बर' हारियाथ' खावनै हिसाबै दङ आथिखालाव, इलेक्सननि बागै माबा मोनसे बुंगोन नामा? नायदो बेखौ जों दा बुंथ'नो हाया। एक्सुवेलि दिनै मोनसे माबायाव सरकाराव मोनसेल' बेबायदि पलिटिकेल हान्जा थाखाया, मोननै मोनथाम थायो। आरो सिंगेल जायोबाथ' बियो मालाबाबो सिंगेल थाखानायबो नङा। सोरखौबा बेबायदि बिनि एगेन्स्टआव थायोब्लासो मोनसे सरकारा मोजां जायो बा बेयो जौगालांनो हायो, जों बेखौ आसा खालामदों। दा बिथां जोहोलावमोना जोबोद फोरमायबाय। थारैनो बिटिआर गोरोबथाजोंनो गोबां बर' हारिया डेभेलप जागोन होननानै बिथां दैदेनगिरियाव आरो जोहोलावजो बे समाव आङो एनडिपिनि सासे जोबोद मैखोम जोहोलावजो बिथांखौ आं सोंगोन। केमेरा पार्सन बिथांखौ आङो खाथियाव फैनो खावलायनाय जाबाय। आदसा नोंथाङाथ' हाग्रायाव बेसेबां बोसोर दावहा नांदोंमोन बड'लेण्डनि थाखाय? सिगांनिफ्रायनो बड'लेण्डनि थाखाय माखासे आंनि सिनियरफोरबो दङ। बे सिनियरफोराहाय गावसिनि नाजानायनि थाखाय माने हाग्रायावनो थानांदोंमोन बिसोरो, बेसेबांबा खस्थ'। आं बेसेबां गोबावनिफ्राय बेखौथ' आं बारा मोजाङै मिथिजोबा बा आं बुंनोबो हाया आरो। जों दा बड'लेण्डनि थाखाय ओरैबायदि माने नांथाबनानै दंमोन, दा बड'लेण्डनि सिमाङा एसे जाफुंबाय होननानै जों साननानै लायो। बेसिम ओमफ्राय नोंथाङा माबे फेक्सननि? एनडिपिआथ' खावब्रै जाबाय, माबे फेक्सननि? बेस नाम्बार 50।
NDPS ना NDPS NDPS नि आदसा नोंथाङा बबे कान्ट्रियाव थानानै बिदि दावगानांगौ जादों एसे फोरमायगोन नामा बेफोरखौ जोंनि सेनियरफ्रानो खोन्थाथोंसै बिटिआर गोरोबथाजों बर'फोरा बेसेबां जौगागोन बा जौगाया बिनि सायाव फोरमायगोन नामा आंथ' बेखौ फोरमायनो हानाय नङा आरो बेसेबां माबायदि बेखौ उननि लाइफखौबो नायनांगोन जे माने उनावहाय मा जाबाय थागोन बा जों बेखौथ' हमनो हाया बा दानियावहायथ' जों गासिखौबो मोजाङानो नुदों दिनै बेवहाय प्राइम मिनिस्टार फैगोन नरेन्द्र मदि बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोजां मेसेज लुगैदों नामा बेनि सायाव फोरमायगोन नामा येस आं बेखौनो लुगैदों कि माने जोंनि बर'नि गासिबो हास्थायनायखौहाय सारमोनाहाय मोजाङै हेल्प होलांगोन बेखौनो आं सानो भारत सरकार आरो आसाम सरकारा गोरोबथा खालामनायनि उनाव नोंसोरथ' हाथियार जमा होबाय माबा मोनसे नोंसोरनि सुबिदा मा लुगैदों बिनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा बेनोसै जायफोरा जोहोलावफ्रा बिनिफ्राय जिउ रुंसारि बड'लेण्डनि थाखाय जिउ रुंसारि जादोंमोन बिनि थाखाय बिसोरनि थाखायबो आरो जायफोराहाय खस्थ' नांथाबनानै थादोंमोन बड'लेण्डनि रैखाथिनि थाखाय थिग बेबायदिनो माखासे खस्थ' मोननाय जोहोलावजोबो थांनानै थानाय दङ बिसोरनि थाखायबो एसे राहा लामा देखायनाय बा गावनि जिउनि बे बड'लेण्डखौ नायनो हानाय बे राहाखौ नागिरदों स' बिथांमोना फोरमायबाय भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम जिखिनि मुंख्लं जानाय आरो जिखिनि थांना थानायफोरनिसिम माबा मोनसे गोबां सुबिदा होनांगौ होननानै बिथां जोहोलावजो मोना फोरमायबाय बे समाव आङो जोहोलाव बिथांमोनाव सोंबावनो नागिरदों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माबा मोनसे मेसेज दिनैनि बे हाबाफारिजों जों नरेन्द्र मदि सारनिफ्राय माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोनखौ आसा खालामो भारत गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना दि हाथियार गथायबाय माबा मोनसे